बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं बर' थुनलाइ आफादनि मोनसे गिदिर जर'खा खौरां। दिनै जानो थांगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थि। बर' थुनलाइ आफादा जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। नाथाय बे जारिमिना माबायदि? बर' थुनलाइ आफादनि बिबाना सोरनि आखायाव? जिल्ला आफादफोरनि सायख'नाय एबा भट होनायजों सायख'जागोन बिबानगिरिफ्रा। जिल्ला आफादफोरा सोरखौ सायख'गोन आफादगिरि महरै? क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारी ना सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारीखौ? बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानफोराव गोबां बिजाथिफोर दं। बे समाव मख'जाथावसिन बाथ्राया बेदि क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारी ना सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारी। बे समाव आफादगिरि बिबान महरै बे समाव सानै बिजाथि गसंनाय जादों। बिथांमोनानो जाहैबाय गपिनाथ बरगयारी आरो सालबारि जिल्लानि सीताराम बसुमतारी। बेजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोरा जाहैबाय लेङाइ आफादगिरि फारिलाइयाव दङ प्रशान्त बर', सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद कमलाकान्त मोसाहारि, गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद डक्टर प्रेमानन्द मोसाहारि, कार्बि आलं जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिनय कुमार नार्जारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद नेहाथारि महरै दं एबा बे समाव नेहाथारि महरै बिसायख'थियाव दङ सहेन्द्र नाथ बसुमतारी, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद प्रणब ज्योति नार्जारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद राजेन्द्र बसुमतारी, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद अम्बिकागिरि हाज'वारि, पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद हरेश्वर नार्जारि, गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद दिलीप बसुमतारी, जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिरमल दैमारि, कामरुप जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंसार नार्जारि, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद रांग्रि महरै दं सतीश ब्रह्म, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद लहित चन्द्र ब्रह्म, गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद। बिथांमोननि गेजेरावनो सोरनो भट होगोन जिल्ला आफादफोरा एबा बिथांमोननो सोर भट होगोन जिल्लानि बर' थुनलाइनि दैदेनगिरिफ्रा एबा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो उदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव भट होनाया जागायगोन आरो माखासे घन्टासोनि उनावनो बेनि रिजाल्ट एबा फिथाइखौबो फोसावगोन एबा मोनथिनो हागोन।